गारि सालायनाय सोलोंनो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोबां खाबु गोनां ईश्वरी ड्राइभिं स्कुलखौ दिनै बेंटल फरायसालिमानि लेङाइ गोरायुं बेनेडिक्ट हाज'वारिया बेखेवना होनानै ओनसोलाव बेबायदि फरायसालिनि आंखालखौ सुफुंना होनायजों लोगोसे गारि सालायनानै गाव गसंथानो हानायनि राहा लामाखौबो लाइमोनफोरनि थाखाय बेखेवनानै होयो। गुबुन फारसेथिं बे फरायसालिनि बिगोमा सुलेन ईश्वरीया फोरमायोदि ड्राइभिं सोलोंनो गोसो गुदुं लाइमोनफोरा थिउरिजों लोगोसे प्रेक्टिकेलखौ लाफानानै गासै 20 साननि थाखाय मोनसे कर्स लानांगोन आरो बिनि उनाव गांसे फोरमानलाइ होनाय जागोन जाय ड्राइभिं लाइसेन्स एप्लाइ खालामनायाव मदद होगोन होननानै बिथाङा फोरमायो। बे ड्राइभिंनि कर्सनि सोमोन्दै मोजाङै मिथिनो थाखाय 7099009989 9101732955 नम्बराव सुलाद लानो हागोन। एक्चुअली बेथ' बिराद मोजां मोनसे स्टेप जाबाय खारन बे ओनसोलावहाय समस्या दंबाय थायोमोन आरो रेकलेस ड्राइभिं जितु यां जेनेरेशननि गथ'फ्रा गारिखौ मोजाङै सालायनो रोङा दासान्दि दा बे ओनसोलाव ड्राइभिं स्कुल खुलिनाया वान काइन्ड अफ ब्लेसिं बुंनो थाङोबा एरियानि थाखाय खारन प्रपार ड्राइभिं मास्ट बी स्टार्टेड फ्रम ड्राइभिं स्कुल एन्ड बेफोरनि बेलायाव दा मदद होसिगोन ड्राइभिं लाइसेन्स लानायनि बेलायाव आरो बेल' नङा आथिखालनि मुगायावहाय ड्राइभिं सोलोंनानै एमप्लयमेन्ट मोनसे अपरचुनिटियाबो दङ खारन एयारपर्टफ्राव दिनैहाय सालायनायखौ जों नुनो मोनो अला दं आरो बायदि बायदि दङ आरो आं बेखौनो बुंनो सानदों जोंनि इन्डियायावथ' मोनसे बिराद गिदिर मोनसे समस्या जानानै दङ मेनलि जोङो 2020 नेशनेल क्राइम रेकर्ड्स ब्युर'नि रिपर्टखौ नायोबा 2020 for the last 3 years इन्डियायाव from 2018 more or less 3,92 लाख रड एक्सिडेन्ट जादों आरो थैदोंमोन दा मोनसे इन्डियानि थाखाय मोनसे बे सिरियास मेटार आरो एन्ड टु मिनिमाइज जों बेखौ मिनिमाइज खालामनांगौबा उपायानो मोजां ड्राइभिं आरो निसय मोजां जाबाय दिनैहाय बेंटलाव ईश्वरी ड्राइभिं स्कुला खुलिबाय रायजोफ्रा मोजां मोनदों। आं खावलायगोन ओनसोलनि रायजो राजाफोरखौ बिथांमोना गावसोरनि गथ' गथायखौ बे इनस्टिटिउटआव जाहाथे एडमिसन लाफैयो आरो मोजाङैनो मोजां ड्राइभिंखौ सोलोंनानै लानो हायो बेखिनिखौ ईश्वरी ड्राइभिं स्कुल बिनि गेजेरजों जि फेसिलिटि होनना बुङोब्ला जोङो दानि जि गभर्नमेन्टनि जि फेसिलिटि होनो नागिरनाय बेखौ जोङो साबायखर बावनो गोनां मानोना गोदो जोंनि आमोलाव बेफोरबायदिखौ जों नुनो मोनाखैमोन दा नाथाय मोनसे एडभान्स टेक्न'लजिजों जेरैबायदि दा कम्पिउटार ड्राइभिं मोनसे थिउरि आरो लोगोसे प्रेक्टिकेल बे लानाय जागोन बे हिसाबै बे थिउरि आरो प्रेक्टिकेलनि उनाव जोंनिफ्राय जों जि सार्टिफिकेट होनाय जागोन बे सार्टिफिकेटनि गेजेरजोंनो DTO अफिस डिपार्टमेन्टेलि बे लाइसेन्सखौ हरनायनि गावसोरो खोथा होनाय जादों। एडमिशननि क्राइटेरिया बे जागोन एडमिशननि दा दिनै फिक्स खालामनाय मथेब्ला उनावहाय हयथ' बियो चेन्ज जानो हागौ नाथाय एडमिशन क्राइटेरिया दा जोङो 1000 आरो थिउरि आरो प्रेक्टिकेल बेयाव जोङो 7000 बेखौहाय फिक्स खालामनानै लाथ'नाय जादों। फोरोंनायखौ माब्लानिफ्राय स्टार्ट खालामनो सानदों? फोरोंनायखौ जोंनाव अलरेडि इन्सट्राक्टर 2 दंखासै जोङो बेखौ हयथ' एडमिशना थोजासे संख्या जाब्लानो जों लोगो लोगो स्टार्ट खालामनोसै। बे बोसोर माने बेखौ बोसोरथ' नङा बे सप्तानि गेजेरावनो जानो हागौ।
बा बे मासनि गेजेरावनो जागोन आरो बेवहाय क्लास लायोबा ड्राइभिं लाइसेन्सबो मोननाय जागोन नामा? बेखौथ' DTO अफिसनिफ्राय डिपार्टमेन्टेलि बुंहरनाय मथेब्ला सार्टिफिकेटजों लोगोसे बे ड्राइभिं लाइसेन्सखौ बिसोर जास्ट बेनिफ्राय जों जि सार्टिफिकेट होगोन बिनि सायावनो बेस खालामनानै गावसोर सहिल' होगोन आरो बेनो लाइसेन्सखौ बेसेबां मासनि थाखाय जागोन? बे 21 days कर्स मोनसेयाव थियरि प्लास प्रेक्टिकेल थिउरि आरो प्रेक्टिकेल